दिनै जाब्रबथाय शर्ट भिडिअ शुटिंआ जोबनानै थांबाय दखानाव शट लादोंमोन दा नै डाइरेक्टर जाब्रबथायनि आंबो डाइरेक्टर बे गावनि डाइरेक्टरखा आं एखे लोगोआवल' नै जोंना डिअपि एडिटर मिउजिशियान ओमफ्राय जों एक्टर दङ दे फट' लादिनि नै जोंना देलायहोग्राया दङ बिनानाव दे फटक ना जाबाय झारखन्डनि टीमा माबायाव माबायदि खेबखो वा साइस नुदोंथ' दामि नुथारदों जों दा दालिगाव बाजाराव दङ जोब्बाय नै एक्ट्रिसआ दासो फैदों नै जों खाथियाव दंफैयो बिदार जोंहा सा लोंसै ना साहाखौ लोंसै आरो साहाखौ साहा लोंदों माबा गोदैफोर जानोसै औ साहा दखानाव जों दायो साहा दखानाव हाबनो नागिरबाय गोदै गोबाब जागोन नै गोदै जाजायो माखौ जानांगौ जागोन मोजां जादा बिराद बरिया कालागान रसगुल्ला बरिया आलु दै मा बरिया हेलो नै दाना शुटिं जोबनायखाय साहा लोंनोसै जों खम समाव हाबाथ' मोजां स्टेन्डार्ड जायगायावसो ने नै मामा दं ओरैबो दं गिदिरथारलै फट'फ्रा हनै सोरबाया ओइ मा जायो नोंलाय आङो मिस्टि जागोन मा जागोन मिस्टि जागोन आं मिस्टि जागोन आं मिस्टिसो जायोनो जोंना बोराय हिर'आ बोरो माखासेया गोरोमजोब्बायलै बैसो जानो गोथावथार हनै साफा नुथारदों नै बिला लाजाया कुवालिटियानो ओमफ्राय माब्ला थांफिनगोन थांनाया 30 तारिखआव गाखोफिनगोन 30 तारिखसिम दंथ'यो बड'लेण्डआवहाय आदसा बेनि उनाव बैसागुहालागै सुटि मोनोब्ला बैसागुआव फैनो नंदों दा मा खालामो एप्रिल मान्थआव सुटि मोनगोननि एसे आसा दं आरो फैनानैथ' दा माने शर्ट भिडिअ मोनबाथ' खालामबाय खोमा औ दा मैया फार्स्ट शुटिंआव ओंखारदों बिनिफ्राय गाबोनबो ओंखारगोन समफोरबो ओंखारगोन दा मोननै मोनथामथ' रानिं बिदि कन्टेक्टआव जादों 30 तारिखसिमाव जाखिनि हायो खालामनानै थांसै आरो नोंथांमोननि अननाय आरो माने मोजां मोननायखौ लुबैनानै जेब्ला नोंथांमोना मोजां मोनसे कमेन्ट्स हरो बेखौ आसा खालामनानै बे जानाखि आं सुटियाव फैदों बेखिनि टाइमखौ आं शर्ट भिडिअआवनो हगारसै आरो फैफिननानै खालामफैफिननांगोनलै खालामफैबाय थागोन बिदि कालसारखौ एंगारनो नाङा एंगारथारा नोंथांमोनाल' अनसायबाय था पाब्लिकआथ' अनसायखागोन दा बिथाङा गुबुनाव दंहैयोमोन फैनानै दा शर्ट भिडिअ मैखोमै खालामफैबाय आरो लोगोसे थांनानै ओजों गावनि खामानियाव मास मोननैसो थाहैगोन एप्रिलाव फैफिनगोननो बे समाव आरो दामादुम खालामफैफिनगोन ओमफ्राय जोंहा नै एक्टर बोराय नोंथांमोननि फेभारेट माने बोराय दब भद्र एसे मानसिया एसे बोरैबा दब बे दंफायो आरो लोगोआव आंबो दा बेखिनि जोङो जा मिजिं सारखौ लोगो मोननानै जोङो जोबोद गोजोनदों बिथाङा अल इन्डिया मोनसे पेकेजाव बियो भिजिट खालामगासिनो दङ बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय दा बियो दिनै सफैदों जों लोगो मोनदों दिनै धालिगावआव एसे सर्ट मुभि लाबावदों दा बेखिनिखौनो जोङो ज' लोगो मोननानै साहा लोंनो नागिरदों आरो थेंक इउ